शर्मिला नार्जारि, गामिया बानुगाव, पस्ट फुथिमारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार, ओमफ्राय BCDC। दिनै आंनि बिहामजोआ अन्थाइबारि BCDC। दिनै आंनि बिहामजोआ बेसेबा गोबाव सम लोमजानानै दङ, दासिमबो देहा फाहामसालियाव दङ। जोङो गासिबो न'खर रां रुफा थाखा फैसा सिलिंखार जाजोब्बाय। जों दासिमबो बिहामजोनि देहाखौ मोजाङाव खालामना लाबोनो हायाखै आरो दिनैसिम जोंनि रां रुफा गासिबो खहा जाबाय। दिनै बेनिखायनो आं दानि BTR सरकार आरो रायजो राजाफोरनिफ्राय आं जा एसे अनसुंथाइ मोनो बेखौनो आं आर'ज गाबो आरो जाहाथे आंखौ रायजो राजा आरो दानि BTR सरकारा जा होयो बेखौनो आं लानानै गोजोनगोन आरो। मा बेमार जादों ओरैनो बाजैया? जापानि इनफ्लुएन्जा थाम्फै अरनाय, देंगु थाम्फै अरनानै दङ दा आंनि बिहामजोआ। बाजैजों सोर दं? बाजैजों दा बबे देहा फाहामसालियाव दङ? बियो दा सिलिगुरियाव दंहैयो। बेजों लोगोसे आंनि फिसाला आरो बिबोनां दङ दा बेजों लोगोआव। फोरनिफ्राय जा एसे हरनो हायो जों बे बर' जानानै जाहाथे जोंनि रायजो राजा अनसुला आइ आफाफ्रा जा एसे हरो बेखौनो जों गोजोननाय मोनगोन। बिदा फंबायफ्रा जा थाइसे थाइनै अननानै आंनि बिहामजोखौ देहा फाहामसालिनिफ्राय लायनो थाखाय जाहाथे आंनो जा एसे सहाय होयो बेखौनो लानानै आं बहुद गोजोनगोन। आरो आइ आफा बिथांमोनहा जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जायोबा आंबो हानायखिनिखौ हेफाजाब होगोन। आं बेखौनो आंनि गोसो सिंनिफ्राय, गोसो गोरबोनिफ्राय अराय सम आङो रायजो राजा आरो जोंनि BTR सरकारनिसिम बेखौनो आं गले गले गुरैयै आर'ज गाबनाय जायो जाहाथे जोंनो अननानै अनसुंथाइखौ होयो आंनि बे नायल' जाल' सासेल' बिहामजोखौ देहा फाहामसालिनिफ्राय लायनो थाखाय।